मोनायाव थांनाय सानसे सिगां फैसा लांदों 2 लाख थाखा लांदों सना रुफा लांदों होननायाव इनभल्भ दंमोन बे माबाया मा होनोमोनलाय सानसुला वारिया एनकाउन्टाराव थैदों होनदों आरोखि माने गावजादों खारनायाव। खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। थांनाय सानबासो सिगां जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय जमुनागुरि आरो मालि बिथायाव दाखाथि जानानै थांनायनि बिसय। बे दाखाथि जाखांनायनि उनावहाय गोबां दावराव जादोंमोन, गोबां गरम जादोंमोन जोंनि जायगायावहाय आरो बिनि उनावहाय जोङो मिन्थिनानै बेखौ भिडिअ बानायनाय जादों आरो बे भिडिअ बानायनायावहाय गोबां मानसियानो कमेन्ट खालामदों जोंनिफ्रायबो लांदों उमुगनिफ्रायबो लांदों बेफोरबायदि सोरनावबा 4 लाख सोरनावबा 3 लाख सोरनावबा 2 लाख बेफोरबायदि लांदों होननानै बिथांमोना कमेन्ट खालामदों। नाथाय जों बै माखासेखौ जोङो मिथिनो मोनाखैमोन। जेब्लानाखि जोंनि चिरां जिल्लायाव जाहैयो अब्लासो रोखायै मिथिनो मोन्दों, अब्लासो ससियेल मिडियायाव खौरां बिजोंफ्राव गोख्रोङै गोसारदों आरो बिनि साननै उनावहाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरलपारा उल्थापानियावहाय सासे गावथारनो मोन्दों आरो बे गावथारजाखांनायनि उनावहाय NLEBआ गावसिनिफ्राय खेंफोरथि होदों। आरो फारियै आं नामफोरखौ बुंलांग्रोनि सिगांहाय बेनो जाहैबाय गेवलां बसुमतारी बि गनायथि, ओमफ्राय फारबल दैमारि दि फोसाबग्रा, गिबियान बसुमतारी बि गाग्लोब, अनिनियास बसुमतारी बि अन्थाव, राजदीप बर' बि रेवरिउ, सोरांसार गयारी बि सेबखां, सानसुला वारी W सानथोब। बे मानसिया मैया थैबाय। दुखु मोनो आंबो सासे बर' लाइमोन जानानै गावनि सेंग्राफोरखौ बा गावनि बर'नि जानाखि लाइमोन सेंग्राफोरखौ थैनाय होननानै खोनायोबा, नाथाय जोङो बिसोरखौ बार बादा होदोंमोन कि आफादनि बेरेखा खामानि दामाव आन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ दाखालामथ', जों गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दं होननानै जों बार बुजायदोंमोन। इनक्लुडिं न'आवबो थुनहरदोंमोन मानसिखौ जोङो बार फन खालामदोंमोन बिदि दामाव होननानैहाय। नाथाय अबथिरा रुंसारि जालांबाय, जों बेखौ आंबो दुखु मोनो। आरो दंबावो जनास नार्जारी एन जेथो, बिजय बसुमतारी बि बारखाव, बिपुल बसुमतारी बि बिग्राय, दीप बसुमतारी बि दान्थाल, रजेन दैमारी बि दि रायदों, मिथिंगा बसुमतारी बि माइबं। आरो दंबावो समर रामसियारी बि सिजौ, चन्दन रामसियारी बि सिनायलां आरो तुरुन बसुमतारी बि थांखि। बिसोरो जानाखि जोंनि केडार्सफोरमोन NLEBमोन बिसोरो गासैबो खेमावनो थाजोबोमोन। ओमफ्राय बिसोरो न'आव थांनो सुथि लानो होननानै बुहुद गोबाव जाबायमोन। जेब्ला जोङो एसे दस्रा आबहावा बारनाय खोनायो बे समाव जोङो फन खालामफिनजोबदोंमोन मानसिफोरखौ, बुजायदोंमोन फै खेमाव सावरायनो होननानैहाय। खिन्थु बिसोरो दे थांगोन दे, सोरबाया होनो दे थांगोन दे, सोरबाया होनदों आं उमुक एप्लाइ खालामदों, सोरबाया होनदों आं उमुक मावदों। खिन्थु लास्टआवहाय जोङो फाइनालि पिक्सारा मैयासो क्लियार जादों। NLEB बिथांमोना जायनाखि बेफोरबायदि खामानि मावदों बै खामानि मावग्राफ्रा गावसिनि ग्रुपनिफ्राय डिसार्ज जानायमोन होननानैहाय बिथांमोना मिथिहोदों। प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना मिथिहोबाय बिथांमोनाव गासिबो लिस्ट दंजोबो आरो बिथांमोना बे लिस्टखौहाय नांगौ जायोब्ला गोनां जायोब्ला जोङो गथायगोन होननानै बुंदों आरो बिथांमोनखौ खावलायदों जायनाखि बेफोरबायदि गाज्रि हाबा मावगासिनो दङ, जायनाखि बेफोरबायदि दाखाथि लुथिनाय सिखाव खामानि मावगासिनो दङ, बिथांमोनखौ खावलायदों NLEB आफादनिफ्राय। दा जों रायजो राजाफ्राबो जेरै बिथांमोना खावलायदों बिथांमोनखौ गावखौहाय गथायनो थाखाय खावलायदों, थिग बिदिनो जों बर' रायजो राजाफ्राबो लुबैयो। मानोना जों बेफोरबायदि सिखाव दाखाथि लुथिनाय, सोरनिबा खस्थ' खालामनाय, जोंनि रायजो राजाफ्रा गावनि थैखौ गोलोमदै खालामनानैहाय मावनानै जायो आरो बिराद खस्थ'यैसो आबाद खेथि दिखांनानै बेखौ बाजाराव फाननानैहाय रांखौ खामायनानै दोनथुमनानै लायो। गावबा गावनि लाइफनि थाखाय, गावबा गावनि न'खरखौ नायनो थाखाय, गावबा गावनि न'खरखौ फेहेरनो थाखाय, बैफोरनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो बेफोर रांखौ मोनो। नाथाय बेफोर रांखौ लुथिनानै लांनानैहाय नोंथांमोननि गोसोआव मा गोजोननाय थागोन, नोंथांमोना मा सान्थि मोनगोन बेफोरबायदि सिखाव खामानि मावनानै। दाथ' नोंथांमोनखौहाय आफादनि होननानैहाय जोङो बयबो रायजो राजाफ्रा मिथिबाय आरो नोंथांमोना गोबां दायबो मावबाय, खना खनि दायबो मावबाय। दा गोबाङानो बुंदों उमुक साथाम साब्रैसो आंनो खिन्थाहरदों ओरैबो लांदों होननानै। दा बेफोरबायदि नोंथांमोना रायजो राजाखौ दुखु होयोब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्राबो नोंथांमोनखौ बोरै अनसायनो। मानोना नोंथांमोननि सायावहाय रायजो राजायाबो खुद्रिनाय देखायगोन, रागा देखायगोन। मानोना नोंथांमोना रायजो राजानि गोसोखौ खांग्लिहोदों, रायजो राजानि गोसोखौ सिफायदों, रायजो राजानि गोसोखौ गाबखांहोदों। बैफोरनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्राबो नोंथांमोनखौहाय सापर्ट होनाय नङा आरो नोंथांमोनखौ सिखोमानायबो नङा। बेनिखायनो जोङो बयबो बर' रायजो राजानि जानानै खावलायो नोंथांमोना गावखौ गथायनाया मोजां
आरो मावनानै जानाया मोजां आरो नोंथांमोना बेफोरबायदि रां रुफा मोननो लुबैदों गाव गावनि न'खराव थानानै खस्थ' खालाम बेफार फालांगिफोर मावनानै जा जायनाखि जोंनि सिङावहाय गाव गावनि आलादा आलादा टेलेन्ट थायो आलादा आलादा बुद्धि थायो आइडिया थायो बैफोर आइडियाफोरखौ बाहायनानैहाय गावबा गाव न'आव मावनानै जानाया साबसिन आं सानो आरो आंबो दुखु मोनदों बे बाथ्राखौ खोनानानैहाय जेब्लानाखि NLB आफादा खेंफोरथि होयो बै समावहाय खोनानानै आंबो दुखु मोनदों बिथांमोनावहाय फारसेनिफ्रायनो लिस्टबो दंजोबो लिस्टखौबो बिथांमोना गथायगोन होननानै बुंदों दा जोंनि गोबां बर' रायजो राजायानो दुखु मोननानै दं बेफोरबायदि मावनायनि थाखाय हारिखौ दैदेनग्रा मोनसे आफादनि नाम लानानैहाय बेफोरबायदि मावोला दा जों बयनिबो गोसोआवहाय दुखु मोननाय फैगोन आरो जोङो रागा जोंगोन जोङो लुबैयादि जोंनि मानसिया बेफोरबायदि बुथारजा बेफोरबायदि गावथारजा सिखाव दाखायत खालामनानैहाय बेफोरबायदि जोङो लुबैया बिनिखायनो नोंथांमोना गाव गावखौ सुद्रायनाया मोजां जागोन नामा ओरैनो मावा दाङा मालायनि दोहोनखौ मोननो लुबैनाया बिराद गिदिर दायनिगिरि आरो बिराद गिदिर फाप नांगोन बेफोरबायदि मालायनि गोसोखौ सिगाबनानैहाय मालायनि दोहोन लुथिनानै लांनाया नोंथांमोननि गोसोआवबो मालाबाबो सान्थि मोननाय नङा आरो नोंथांमोना बेल' थाखा लुथिबायनायजों नोंथांमोना मालाबाबो माहाजोनबो जानाय नङा नोंथांमोननि जिउआसो खहा जागोन आरो जायफ्रा थांनो गोसो गैयामोन जायफ्रा जुबुजुस्ति लांजादों नोंथांमोनखौबो बुंदों दा आंथ' मा बुंबावनो जोंनि खोथायावथ' जेबो गैया जाहैबाय बेफोरबायदि खोथाखौ बुंबाय थानोबो आङो समाया मानोना आङो नोंथांमोननि जोबोद गाहायाव दङ गाहाय लेभेलाव दङ नोंथांमोननि आफाखि होननानै बुंजायो बेनिखायनो आङो बे बाथ्रानि अनगा आरो जेबो बुंलिया आरो दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालाम आरो चेनेलाव दिनैसो गोदान हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो गोजोन्थों